नङाब्रा माथो boring थारलाय र' आं गार्लफ्रेन्डखौनो लिंहरनि मोसानो ओइ एबार बैसागो मोसानो फैया नामा आंना एगजाम जागासिनो सोना आं थांनो हानाय नङा यस एबार फुल इन्ट्रेस्ट लानांगोन मा होनदों नों हा जेबो होनाखै दे होमबा फराय बैसागोआथ' फैबाय र' फैसायानो गैला ना दा बोरै इन्जय खालामनांगौ दालाय फैसायानो गैला जाना लाबाय मायबा मोनसे बेबस्था खालामनांसिगोन जानाय नंला नङाबा थोड़ा कागज था ये मन मेरा आदा बैसागो मोसाया नामा एबार मानो मोसाया जानांगौ जाखो फंबाय आगै ददेरे फान्दां गुफुरै गावदां लाइ प्रेक्टिस खालामसै थुदो गामसा खाम जथा सेरजा सिफुं लानानै जों हारिखौ सिनायथि लाखियाबा बोरै जानो नंगौ फंबाय नंगौ जों लाखिथारनांगोन ओरैबायदि मोसागोन ना गाजा गोमजा मोसागोन आरो जोङो गोदो इन्टारेस्ट खालामगोन ना मोसाफादो ओइ आदामोन लंपेन्ट गाननाया सोलियोब्रा बेयाव थांना बर'नि गामसा आर'नाइ गानना फै जों बायदि नै बावदोंसो नोंसोर जागोनलै बर'नि हारिमुखौ आगै ददेरे फान्दां गुफुरै गावदां नों आंनाव रुवाथि थागोन नामा रुवाथि मोजां नागिरै रावखौबो मोनासै रुवाथि मोजां नागिरै रावखौबो मोनासै आगै ददेरे फान्दां गुफुरै गावदां नों आंनाव रुवाथि थागोन नामा रुवाथि मोजां नागिरै रावखौबो मोनासै रुवाथि मोजां नागिरै रावखौबो मोनासै रफ्ता देखो आँख